बर'नि बर' हारिनि थाखाय जुजिनायाव दिनै जोङो गोबां दिगावनो फाराग बा जोंनि गेजेराव फारागथिखौ लालायनानै जोङो गोबां गावस्रालायनाय मोनसे दोलोआव जोङो सेरखाय बेरखाय जालायनानै थानांबाय। दा बिब्दि जानायावनो गुबुन हारिया बा दिनैनि खुंथाय सरकारा खाबुफोरखौ लाखिनायाव लादों जे जोंखौ बोखावनानै गेलेबाय थानो थाखाय, जोंनि जेंनाखौ लानानै गेलेबाय थानो थाखाय। दा आं खौसेथिनि बाथ्रा फैयो बेवहायनो। दा खौसेथिखौ जों बोरै जोङो खालामनो हानो बा खौसेथियाव जों बोरै फैनो, बेफोर गिदिर सोंनाय। आरो बे सोंनायनि फिननायखौ नागिरनांगौबा जोंजोंनो बर' हारिखौ बेसेबां मोजां मोनो, बर' हारिनि थाखाय जों मा मावनो नागिरमारदों, आरो बर' हिसाबै, बर' फिसा हिसाबै जोंनि मावनांगौ बिबाना मा, बेनि फारसे साननायफ्रा रोखा जाग्रोनांगोन। आरो नोंखौ बर' सिनायथि होनानै बर' फिसा हिसाबै बर'नि थाखाय खामानि मावलांनांगौआव नोङो नोंखौ बेसेबां बर'नि थाखाय सेक्रिफाइस खालामनो हायो बेनि सायाव सोनारगोन। दा जोंनि सायाव बा जोङो गोबां मिजिं रायजो राजाफ्राबो थाबाय, जोंहाबो दङ मिजिं दङ मोजां मावनो थाखाय। दा बे साननाय आरो हास्थायनायानो थोजासे जानायबो नङा। बेखौ मोगथाङाव महर होनांगौबा जोंहा खामानि मावनांगौ। जोंनाव मोजां प्लेनिं दङ, मोजां बिथांखि दं, नाथाय बे बिथांखिखौ मोजाङै खामानि मावफुंनानै खोन्थानांगौबा रांखावरियाबोथ' मोननांगोन। रांखावरि नङाबा नों बिथांखिखौ बोरैहाय मावफुंनो फालाय? दा सरकारा रांखावरिफोरखौ मोजां हरनो नागिरा, थिग समाव हरनो नागिरा। दा बेखौ आदाय खालामनांगौबा जों आदाय खालामनानै लाबोनांगौबा जों थिग जानांगौ। दा जोंनि दैदेनगिरिफोरनि माइन्डसेटआ बा जोंनि बर'फोरनि जे मोनसे साननाय थिंकिं, बे माइन्डसेटआ जोङो बेसेबां पजिटिभिटिखौ डेभेलप खालामनो हागोन फालाय, बेबो साननो गोनां। पजिटिभिटि आं बेखौ बुंनो नागिरदों जे जोङो दिनै फरायसा हिसाबै जोङो जेरावहाय दिनै फरायगासिनो दङ, जोंनि रेसपन्सिबोलआ फरायनायनि गेजेरजों गावखौ फसंहैनाय, गायसनहैनाय, गोग्गोयै गायसनहैनांगोन। दा बे थांखिजों जों फरायदों, दा आं बुंनो लुबैनाया, दहायबो एसे बुंबोबाय, जोंहा फरायसा हिसाबै नोजोर होनांगौआ गोबां दिगावनो दाबो दङ। नेगेटिभिटिया बहा दङ, पजिटिभिटिया बहा दङ? नेगेटिभिटिखौथ' लानानै जोङो आवगायनो हाया, पजिटिभिटिखौ लानानै जों आवगायनांगौ। दा नेगेटिभिटिखौ बबेखौ नोङो नोंनि मोन्दांथिनि गेजेरजों, बिजिरनायनि गेजेरजों गाज्रि मोनदों, बेखौ फ्रेन्ड सार्कोलावबो बा गोरों गोराफोरजोंबो बा जोंनि माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरजोंबो जिरायलायनानै रायलायनायनिबो गोनांथि दङ। आरो बेनि सायाव डिबेट, बेनि सायाव काउन्सिलिं खालामनानै पलिसि लानायनिबो बाथ्रा दं। आं दा मा नुयो आं बेखौ एसे बुंग्रोनि। इयुन नोजोराथ' बिथिं दङ, जोंनि इयुना बिथिंनो दङ, आरो मोजां खालामहैनांगौआ बेखौ जों थिग खालामनांगौ दं। आं बुंनो नागिरनाया, आथिखाला मोनसे ग्लबेलाइज मोनसे जोंनि मडार्न मोनसे जुग जाहैबाय, गोनोखोनि जुग जाहैबाय, आरो कम्पिटिशननि जुग। माने जोंनि एज माने मुगाखौ होनदों, आवार एज, इट इज द एज अफ दि कम्पिटिशन। बेयो बादायलायनायनि मोनसे मुगा, जोंनि मुगायानो मोनसे बादायलायनायनि मुगा। दा बावहाय जोङो माबायदि बादायनांगोन आरो जोङो माबायदि साखाफारा जानांगोन, बेयो दहाय माखासे बुंबोनाय बाथ्राफ्राबो बेवहाय रायखांजाफिनो। आंना बेखौ रिपिट खालामला, जायखिया जोङो बेखौ नोजोर होनांगोन। आं बुंनो नागिरनाया दा बांसिनै गाज्रि मोनसे माबाखौ जोङो बहाय नुनो नागिरदों फरायसाफोरनाव। गासिबो नङा, गोबां फरायसायानो दिनैहाय फेग्रा बेसाद लानायनि फारसे आं एसे बुंनो लुबैगोन। ड्राग्सआ दिनै ओरैबायदि मोनसे गाज्रि जायगा लानो हमबाय, बा जोंनि मानसिफ्रा बाहायनो हमबाय। दाथ' सानफ्रामबो बुंनो थाङोबा बे साइथिं बारबानो रिपर्ट फैबाय थायो, साइथिं बारबानो जोंनि
इयुन जोलैफोर उन्दै उन्दै गथ'फोर बिसोरो जि मोनसे निसा फेग्रा बेसाद लायो बे जोंनि थाखाय इयुननि थाखाय बे साननो गोनां जिंगासिनो गोनां बाथ्रा दा बेनि थाखायनोथ' गोबां जाथाय जानो जायो गाज्रि गाज्रि जाथाय जालाङो बिमा बिफानिफ्राय रां फैसा मोनाबा बावहाय मालाबा जानाङि जाथायफोर जालांनाय बेफोरखौबो जोङो गोसोखांनो हागोन बा जोङो नुनो हमबाय दा बेफोर जिनिसखौ गैया खालामनांगौबा नों आं साननांगोन आरो हारिनि मोजांनि थाखायनो जोङो दिनै बुंनो थाङोबा फरायसा आरो हारिनि इयुन स्टुडेन्ट इज दा फिउचार अफ द नेशन आरो फरायसाखौ नों बुंनाय जादों स्टुडेन्ट इज द बेकबोन अफ द नेशन दा बे फरायसाफ्रा जुदि बबेबा जाहोननि थाखाय गाज्रि थासारियाव बा गाज्रि मोनसे दिगजों थांनो गोनां जायोबा बा थाङोब्ला जोंनि हारिनि इयुना गोजों होननानै जों बोरैहाय बुंहैनो आरो हानाय नङा जोंनाव मोजां प्लेनिं थानो हागौ थांखि थानो हागौ जोंनाव माबा मोनसे मोजां मावनो लुबैनाय थानो हागौ बेबो खिन्थु जाफुंनाय नङा नोंसोरखौ लानानैसो जोंनि हारिनि इयुन नोंसिनि मोजाङा जेब्ला जोंनि समाजाव जोंनि हारियाव मोजांखौ जों लाबोनो हायो अब्लासो जोंनि हारिनि इयुना गोजों होननानै जों बुंनो हागोन ओंखायनो जोङो गाज्रिखौ गाज्रि होनथारनांगोन मोजांखौ लानानै जों आवगायलांनांगोन आरो सैथोखौ जों गनायनांगोन सैथो बाथ्राखौ सिखोमानाय बाथ्रा गैया सैथोखौ गनायै सुबुङा मालाबा धोरोम सिबिसुला जानो हाया आरो नोङो हारिखौ मोजां मोननो रोंनाय गोसो सानस्रि बा नोंनाव हारिखौ मोजां मोननाय बर' हारिखौ मोजां मोननाय बर'नि थाखाय बा सुबुं समाजखौ मोजां मोननाय सुबुंखौ मोजां मोननाय मानसिखौ मोजां मोननायनि जि मोनसे नोंनाव गोसो दङबा बा नोंनि सानस्रियानो सुबुंखौ माने सिबिलांनाय बा समाजखौ सिबिलांनायबा नों मोजां जानायनि फारसे नोंखौ बुंनांगौ जेबो गैया आरो नों बेखौनो सानदोंबा नोंनि माइन्ड सेटआनो बे पजिटिभिटि माइन्ड सेट बा नोङो मोजां जाखागोन खालि मावनांगौल' माखासे खामानि दं सैथोखौ जों मालाबाबो सिखोमानो नाङा आरो गाज्रिखौ गाज्रि जों बुंथारनांगौ मोजांखौ मोजां जों बुंथारनांगोन ओंखायनो सैथोनि लामाया गोजों बुंनाय जादों गोरों गोराफ्रा बुंलांदों दा सैथोनि लामाजों जों आगान सुरनांगौ सैथोखौ जों गनायनांगौ दा गोबां जोंनि फरायसाफ्रा जोंनि आइ आफानि नोजोराव गावनि माखासे दाय दसफोरखौ बबेबा जाहोननि थाखाय खालामफ्लांदोंबा खालामोबा बा खालामा नङा मानसि हिसाबैथ' जोंबोथ' दाय दस खालामबोदों जोंबो गोरोन्थि मावाखै नङा मावबोदों नाथाय बे गोरोन्थिखौ नोङो सिखार खालामबो रोंनांगोन बेनि थाखाय नोङो सोदांनानै लानाय गुनाबो नोंनाव थानांगोन आरो गोरोन्थि थानायनि थाखाय निमाहाबो बिनो हानाय गुन थानांगोन नों दाया मावबाय गोरोन्थि खालामबाय बेनि थाखाय नोङो निमाहा बिनोबो थियारि नङा गोरोन्थिखौ सोदांनानै लानोबो थियारि नङा बे जायोब्ला नाथाय नोंनि सुबुं अनफावरि सानस्रि मानसिखौ मोजां मोननाय हारिखौ मोजां मोननाय बेफोर गासिबो ओंथि गैयै जाहैगोन ओंखायनो नोंनाव सेल्फ क्रिटिसिज्म थानांगौ सेल्फ क्रिटिसिज्म रिथिंकिं थानांगौ सानफिननाय जिउ लामानि गारबोनाय दैथुनाव नों बोरै बोरै आगान सुरबोखो बबावहाय खैदां खैफोद सैबोनांखो बोरै सौसिबोखो बोरै नों फरायबोखो मोजां थासारिजों फरायबोनो मोनखो ना गाज्रि थासारिजों फरायबोनो मोनखो न'खरनि थासारिया मोजांजों ना गाज्रिमोन बेफोर गासिखौबो मालाबा बिजिर नायफिननांगौ जुदि नों रिथिंकिं खालामोबा गावखौनो बिजिरफिननानै नायोबा गाव बिजिरफिननाय थायोबा थिंकिं आरो सेल्फ क्रिटिसिज्म थायोब्ला नों गोरोन्थिखौ मोननांगोन आरो अब्लानो सुद्रायनानै लानायनि गेबें लामाखौबो नों सायख'नानै लानो हागोन नाथाय जेब्ला नोंनाव रिथिंकिं गैया सेल्फ क्रिटिसिज्म गैया नों नोंनि गोरोन्थिखौ मोनदांनाय नङा आरो नोङो आरो गोरोन्थिखौनो हयथ'बा मावहैबावनोबो हागौसो आरो बिब्दिनो जायोब्ला जोंनि इयुना गोजों नङा जोंनि सुबुं समाजनि थाखाय जों खामानि मावनो नागिरनायफ्रा बेयो नों हाजारखि सानाथों मानो गोजौ गिदिर थांखि थायाथों मानो बे फेलेंबोल' जालांनो हागौ
ओंखायनो सेल्फ क्रिटिसिज्म आरो रिथिंकिंआ साफ्रोमनिबो थाखाय गोनांथि दङ आरो बे थानांगौ। आं बेखौ बुंनो लुबैयो। दा इयुनाव जों बेखौनो सानदों जे जोंनि हारिया बड'फायाबो मोन्थोर होलांखादोंमोन, जोंनो बुंलांदोंमोन जे बर' हारिखौ बुहुमाव मोनसे जौगासार गेरेमसा हारि दानांगौ, मास्टारेस दानांगौ होननानै। खुगायाव बुंनायावथ' बिराद गोथों गोरलै गेबें सैथो, नाथाय बेखौ मावफुंनानै महर होनांगौआ गोब्राब। दा ओंखायनो बे गोब्राब खामानिखौ मोगथाङाव महर होनांगौआ जोंनि थाखाय मोनसे चेलेन्जिं मोनसे खामानि बेयो। दा ओंखायनो आं खावलायनो लुबैनाया बे, जों जायखिजाया थासारियावनो थाथों मानो, दहायबो बुंबाय, गाव गावखौ दिदोमै थांखिनि थाखाय हमथानानै फरायनायनि खामानियाव मोजोमथारनांगोन, जेरैखिजाया फरायथारनांगोन, रोङैखौ रोंथारनांगोन, मोनथिखौ मोनथिथारनांगोन। आरो जों माब्लाबाबो जेननायखौ गनायनो नाङा, माब्लाबाबो जेननायखौ गनायनो नाङा। खेबसे खेबनै नों मालाबा फैलार जानो हागौ जिउआव, नाथाय गले गले नाजाबाय थायोबा देरहानायाबो दङ। जारिमिनाव बिनि बिदिन्थि मोनो, जों मोनबोदों जारिमिनाव। राणा प्रताप सिंहमोननि बाथ्रा, बिसि फिसाखौ बियो सासे राजा जानानैबो मोजाङै जाहोनो हायाखैमोन, उन्दुहोनो हायाखैमोन, हाजोआव खारखोमानानै थानांदोंमोन, आराबलि हाजोआव अन्थाइ दन्दर सिङाव बियो थानांदोंमोन, उन्दुनांदोंमोन। बिसि फिसाखौबो बिदिनो सात जारलानि गेजेरावबो बियो लाफानानै जिउ खांनांदोंमोन। नाथाय बे राणा प्रताप सिंहआ जेननायखौ मालाबाबो गनायाखैमोन। गिलु बालु माने जुजिनायनि गोहो आरो जेननायखौ मालाबा गनायनो थियारि नङा। बे थांखिजों बियो नाजादोंमोन। गावो जेनदोंबाबो हाजोआव थाखोमानानै गोदान सान्थ्रि हान्जा बियो जथायफिनदोंमोन। दिनै बबेबा गामियाव हाबबाय, बे गामिनिफ्राय साब्रै साबा मानसि लांलायबाय, बिसोरजों रायज्लायग्रोबाय, बिसोरखौ थिग खालामबाय, बिसोरखौबो आरो बबेबा गामियाव फाथायबाय, गावबो थांबाय, आरो बिसोरबो बिदिनो साब्रै साबा मानसि बुथुमलायबाय। बिदिनो दिनै एसे गाबोन एसे बुथुम गोबां रोजा रोजा मानसिखौ हाजो सिङावनो जमा खालामनानै बुथुमफिननानै दावहानि माखासे टेक्टिक्सफोरखौ बावहाय सोलोंनानै जुजिफिननाय जादों। आरो जोबनायावहाय मुगल बियो स्ट'र होननाय, मेवार होननाय, बेखौ सिख'नानै लाफिननो हादों। ओंखायनो गले गले नाजायोब्ला जाफुंनायाबो दङ। आरो सासे स्कटलेण्डनि जोहोलाव रबार्ट ब्रुसनि बाथ्रायाबो मोनथिनो गोनां। बे स्कटलेण्डनि जोहोलाव रबार्ट ब्रुसआ जारिमिनाव लिरनाय बाथ्रा बेयो, आरो बे सैथो बाथ्रा। इंलेन्ड हिस्ट्रियाव जों मोनो, इउर'पियान हिस्ट्रियाव। बेबो गले गले जेनदोंमोन। स्कटलेण्डनि उदांस्रिनि थाखाय बे ब्रिटिशजों दावहा नांनांदोंमोन। बै समाव ब्रिटिशआ द्राय बुहुमखौनो सासन खालामदोंमोन नालाय, दा स्कटलेण्डआबो ब्रिटिशनि सासननि सिङाव दङमोन आरोखि। दा बे स्कटलेण्डनिनो सासे जोहोलावमोन बेयो। दा स्कट जोहोलाव रबार्ट ब्रुस बुंनाय जायो, रबार्ट ब्रुस। बेयो गले गले जुजिबाय, जेनबाय, जेननानै बेबो खारखोमानानै थानांदों। बे सेबबांबा गोथौ हाग्राबारि, बे हाग्राबारि सिङाव बे खारखोमानानै हाबसोनानै थाहैनांदों। बेयो सानदोंमोन, बिदिनो जिंगासिनांदोंमोन, सानसेखालि बेसेबा गिदिर अन्थाइनि दन्दर गुफा, बावहाय बे हाबसोनानै थाहैनांगौ। बावहाय बियो जिरायनानै जिंगासिनानै सानहाबबाय थानांदोंमोन। बे सानहाबदों, बे बुंनो सानदों मा, आं आरो स्कटलेण्डखौबो आंनि बे जोनोम मोनसेयाव आंथ' उदांस्रि खालामनो हानाय नंला खोमा, आं आरो हानाय नंला, फेलें जासिगोन, आंथ' गले गले जेनबाय ब्रिटिशजों, आं बोरै देरहाबावगोन, बिदि मोनसे बेनियाव साननाय फैबाय। बे साननाय समावनो खायफानि थाखाय गासिबोनि थाखाय नङा, खायफानि थाखायसो बुंनो नागिरदों। खायफा सुबुंनि थाखाय सोरनिबा खुगानि फंसे रावानो बेनि जिउखौ गिलु बालु थुलुंगा होयोनो आरो जिउ दानायनि बेनो लामा होयोनो।
नाथाय खायफा सुबुंनोबा हाजार हाजार थुलुंगा हो बोसोन हो खामानियाव फैयानो बेबायदिबो जायोनो नाथाय नाजाथाबबायोब्ला नाजाथाबनाय थायोब्ला जाफुंनाया मोगथांनि बाहेरा नङाबो होननानै बुंफिननाय जादों दा ओंखायनो स्कटलेण्डनि जोहोलाव रबार्ट ब्रुसआ जाय समाव जेननानै हाजो सिङाव हाग्राबारि सिङाव अरनबारि सिङाव थाखोमाहैनांबाय बे रबार्ट ब्रुसआ थैनो गोसो जाबायमोननो जिंगासिनानै गोसो बायबायमोन आं आरो स्कटलेण्डखौ उदांस्रि खालामनो हानाय नंला ब्रिटिशनिफ्राय बे गावनो सुइसाइड जानानै थैनो गोसो जाबायमोन थिग बे समावनो मासे बेमा बियो गाव थाग्रा जेखौ सोंगासिनो दं जों जे माख्रा जाल होनो ना मोनथिगौ ना माख्रा जाल नुबायना नोंसोर नुबायना नुवाखै माख्रा जाल जे माने बेमाया गाव थानो थाखाय जे सोङो गेजेराव गाव थायो बे जेखौ सोंबाय थादों मासे बेमाया माख्रा जाल बेखौ जेला गावो बे बेमाया गाव थाग्रा बे जालखौ जेला सोंदों जेखौ जेब्ला सोंदों बियो बावहाय गाखोदों गोग्लैदों गाखोदों गोग्लैफिनदों आरो गाखोदों गले गले बिदिनो जुजिनानै गोबां जुजिनायखौ बे खोब गोसो होना नायदों रबार्ट ब्रुसआ खोब गोसो होनानै बे नायबाय थादों बे बेमानि जे सोंनायखौ दा मोनसे समावहाय बे जेखौथ' मोजां आबुं महर होनो हाहैबाय बेमाया गाव थाग्रा न'खौ गावबो माने दरदिंना आराम थाबाय मालाय बे सानबाय दाना रबार्ट ब्रुसआ मासे नेहाथ बेमाया ओन्थोरजयै जुजिनायनि गेजेरजों गले गले जुजिथाब बे जेखौ सोंनानै लानो हाबाय गाव थाग्राखौ अब्ला आंबोथ' सासे मानसिसो दावहारुसो आं मालाय मानो ब्रिटिशनिफ्राय स्कटलेण्डखौ उदां खालामनो हायाफालाय बेनाव दाना बेमायासो बेनि इन्सपिरेसन होबाय दाना मासे नेहाथ बेमायासो जाय मानसिया सुइसाइड जानानै थैनो नागिरबायमोन बेनो इन्सपिरेसन होबाय मासे बेमाया इन्सपिरेसन होबाय दानिया बियो बे इन्सपिरेसन लानानै राणा प्रताप सिंहआ जेरैबायदि खामानि मावदों बेबो मावबाय बियो मा मावखो दाना हारसिङै ओंखारबोफिननानै गामि गामि हाबबाय सेंग्रा मानसिफोर नागिरबाय सेंग्रा मानसि नागिरनानै जुथायनो हमबाय हाग्रा बारि सिङाव लाङो ट्रेनिं होनो हमबाय दा बिदिनो दिनै एसे गाबोन एसे गिलु बालु मोनसे स्ट्रं मोनसे गोख्रों सान्थ्रि हान्जा दाबाय बेसेबांबा रोजा रोजा सान्थ्रि हान्जा दाबाय बेनि उनावहाय 9 एटेम्प खेबसेल' नङा 9 एटेम्प 9 खेब जुजिनायजों 9 खेब 8 खेबाथ' जेनखादों 8 खेबा बियो जेनदों 9 खेब 9 एटेम्पआव बियो स्कटलेण्डखौ उदांस्रि खालामनो हादों ब्रिटिशनिफ्राय दा जोंहा मा सोलोंनांगौ दं बेनिफ्राय बिसोरो बिदि गले गले जुजिनानै देरहासार जानो हायो जिउ दावहायाव जों मालाय मानो जानो हाया सोरबाया फेल जाबानो गोसो बायो जोंना बे गोसो बायनायफ्रा जानो नंगौ फैयो थासारि फैयो दहाय आंबो आंनि बाथ्राखौ बुंदों आंनावबो गोसो बायनाय फैबायमोन होननानै बेबायदि गोसो बायनाया नोंसिनावबो हयथ' सोरनावबा फैनो हागौ फैया नङा फैनोबो हागौ नाथाय बेखौनो नोङो फाइनाल खालामनो नाङा जोबथा खालामनो नाङा फैलार जानाया साक्सेसनिसो मोनसे खाम्फा होननानै ओंखायनो बुंनाय जादों आरो नोंनि खेबसे खेबनै जेननायखौनो फाइनाल जेननाय साननो नाङा आरो नों जुजिफिनबावनांगौसो गोब्राबसिनै जुजिनांगौ बेनि थाखाय दिनैथ' आथिखालावथ' गोरों गोरा मानसिफोर थाबाय सुबुरुन्थाइ होनो मानसि थाबाय आफादफोर थाबाय बे खामानिफोरखौ जों मावनो हाथारो ओंखायनो गोसो बायनाय बाथ्रा गैया गोसो बायनो नाङा आंनि खावलायनाया बे आरोखि दा बाथ्रा बेल' दिगखौ नोङो थिग सायख'ना लानांगौ नोंहा मा जानो नागिरदों जिउआव बेखौ नों रोखा खालाम आरो प्रिपारेसना माने खालाम बड'फा बुंनाय बायदि जोङो प्रिपारेसन खालाम थोजासे साखा फारा खालामथारनांगौ लाहार फारा जानांगौ गपिनाथ बरदलैयाबो बुंदों दै थांखि जाफुंनांगौआव बेबो बुंदों
मालाया रावबो नोंनि खाफालखौ दाना होआनो नोंसो दाना लानांगौनो नोंसो नोंनि खाफालनि बिगोमा होनना बुंदों बेयो मारै होनो इउ आर दा आर्किटेक्ट अफ इयर अन फरसान नोंसो नोंनि खाफालनि दागिरिनो आर्किटेक्ट गभर्नर बर'लाया बिदि बुंलांदों बेबो साननानै नायनो गोनां बाथ्रा दा ओंखायनो जोङो बेफोर बाथ्राफोरखौ गोसोआव लानानै मावनांगौ थाबाय जोंनि दा काउन्सिल मोननायनि बाथ्रा जिथु बुंनाय जादों काउन्सिल मोनबाय जोंहा खुंनो मानसि गैया मालायखौ लानानै खुंनांबाय दा इयुननि जि मोनसे क्राइसिस आंखाल बेखौ सुफुंनांगौआ जोंनि जाखांबोनाय गोदान जोलैफोरनि सायावनो दङ इयुन जोलैफोरनि सायावनो दङ सोनारगोन दा जोंनो बेखौ थिग खालामहैनांगोन ओंखायनो जोंनि बिबानाबो गिलिर बे बिबानखौ जों बयबो रुजुनलायनांगोन नङाबा जों हाजारखि बर' हारिनि जौगासारनायनि बाथ्रा बुङाथों मानो गेरेमसा हारि दानाय बाथ्रा बुङाथों मानो बड'फानि बाथ्रा बुङाथों मानो बेफोर गासिबो आद्रि जालांजोबनो हागौ जेब्ला जों पजिटिभ माइन्डसेटजों खामानि मावनो आवगायबाय जों जुजिबाय जों नाजाबाय बावहाय जाफुंनाया देरहानाया दङ दा ओंखायनो जोंनाव मोजां प्लेनिं दङ बेखौ मोजां प्लेनिं दं होननानै बिथांखि दं होननानै मावफुंनो थाखाय आं दहायनो बुंदों रांखावरिनि गोनांथि जायो सरकारा जोंनो नांगौ बायदि रांफोरखौ हरोब्ला बेफोर जों मावलांनो हागोन जोंनि फरायसाफोरनि थाखाय जों मा मावनो नागिरदों बेफोर जोंनाव साननाय दङ सोलोंथाइ बिफान ओंखायनो दङ बिदिनो बायदि बायदि बिफानाव जोङो दावगानो थाखाय साफा साफा बिबान इएमफोर ओंखायनो सायख'नाय जादों बेफोर माने बिफानखौ नेनो थाखाय दा बेफोरखौ जों मावनो हागोन दिनैनो ओरै मावनो बेखौ बुंनायाबो बारा थिग जानाय नङा मानोना बेखौ मावनो समबो दङ आरो जोङो माखासे प्लेनिंखौ थिग खालामनांगौ दङ आरो जोंनि जि मोनसे काउन्सिल गाव हायुङारि खुंथायनि बिनि एल'केसनफ्राबो थिग फैनांगोन नोंगौ फरायसाफोरखौ जोंहा बोरै फोरोंनांगौ टेक्न'लजियाव बोरै हरनांगौ सासे गोजौ थाखोनि बिबानगिरि खालामनो आइएएस अफिसार बानायनो थाखाय जोंहा मा प्लेनिं थानांगोन मा बिथांखि थानांगोन बेफोर जों साननाय दङ गैजारोङै गथ'फोरखौ मोनसे माबाखौ मा होनो गैजारोङै गथ'फोरनिफ्राय मोजां जि फरायसाफोर फैयो गैजारोङै न'खरनिफ्राय बिसोरखौ जों बोरै सहाय खालामनांगौ बिसोरनो बोरै स्कलारशिप होनांगौ अनसुंथाइ रां बोरै जों फरायनांगौ बिसोरखौ माने कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय बोरै प्रिपारेसन खालामहोनांगौ बेनि थाखाय काउन्सिलिं बेनि थाखाय प्रिपारेसन मोनसे बेनि जि मोनसे प्लेनिंफोर दं बे मावफुंनो थांनायाव रां रुफानिनो बाथ्रा फैयो ओंखायनो गभर्नमेन्टआ जेब्ला जोंनो थिग थाक खालामना होगोन रांखावरिखौ एल'केसनखौ अनसुंथाइखौ जोंनो हरगोन काउन्सिलाव बेफोरखौ जों फारि फारि मावफुंलांनो हागोन आरो जोंनि आबादनि बाथ्राखौनो बुं गेलेनायनि बाथ्राखौनो बुं बा हारिमुनि बाथ्राखौनो गासिबो दिगाव बोरैहाय जोङो लांनो बोरै जौगाहोनाय जोंनि काउन्सिलनि इयुन नोजोर बा जों मावनो लानाय इयुन नोजोरा बर' आइसि हल बिटिसिनि बायहेरायाव बा जों बिटिसिनि बाथ्राखौ बुंनो हायो बर' आइसि हल जों बोरैहाय मोजां खालामनो हायो बेनि थाखाय प्लेनिङा बा साननाया जोंहा दंखायो बेखौ एक्जिकिउट खालामनो मावफुंनो थाखाय जोंनो माखासे सम आरो थाखानि गोनांथिया रांनि गोनांथिया बेखौ महर मोनहोगोन उनावहाय राङा थिग फैयोबानो जों मावनो हायो प्लेनिंखौ जों मोगथां महर होनो हागोन राङा जुदि गभर्नमेन्टआ थिग होआ बावहाय जोंहा जेंना जानांगोन बे बाथ्रा अब्लाबो जों नाजागोन दाबो जोंनि फरायसाफ्रा बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बारग' बिएलटि अनसाय आफाद आरो जोंनि माखासे बर'नि माखासे माहारियारि आफादफोर मोजां थांखिजोंनो खामानि मावगासिनो दङ बुंनो थाङोबा दाबो जों साफा सानै मोजां फरायसाफोरखौ एसे हानायसेबां मालाबा अनसुंथाइ होबोदों जनायाव सासे डक्टर माबानो थांबाय बारग'बाय नामा बियो नामखौ आं गोसोआव गैया दे माने रांखौ जोंना दिपांकर नार्जारि खौसेथि बर' सुबुं आफाद जिल्लानि गाहाय नेहाथारि बे हरो माने जोंनिफ्राय माबालायनानै जों एसे बुथुमना हरोमोन जनाराम ब्रह्म बिसोर हरोमोन दा बिदिनो जों माखासे मानसिफोर जोङो माबादों आरोखि नायबोदों दा दुखु मोननाय फोरमायो सम जायफोरखौ अननाय होदों जायफोरखौ जोङो अननानै अनसुंथाइ हरनानै रोंहोबाय राहोबाय बे मानसिफ्रा मानोबा रोंखांनायनि उनाव प्राउडि जायो ना मायोथाय प्राउडि जानांगौथ' जेबो गैया गावखौ दुगानानै लानांगौ मा गोनांथि दं फालाय नों मोजां रोंदोंबा बे मोजां रोंनायखौ नों जोंनि समाजाव खोन्थाना होनांगौसो आरो जों बिसोरखौ मोजां लामाजोंसो लाबोनांगौ नाथाय मा जायोनो
मालाबा खाथिजों थांबाबो रावबो होजायाखैनो जोंना जनारामा दुखु मोननाय फोरमायनाय आंहा गोसोआव दं आरोखि माने रायदावफिनलायनोबो गोसो जाबावो जाहैबाय दा बिदियानो जायोबा हेल्प होग्राफ्राबो होनो बायोना हेल्प होनो बायो खिन्थु आं बुंनो लुबैनाया बे आखल आखुआ गोजों जानांगौ गनायजाथाव जानांगौ अनजाथाव जानांगौ बे थानांगौ आंहाथ' ओरैबायदि गोसोमोन उन्दै समावहाय मा गाज्रि बुंजानो बिराद गियो आङो गाज्रि खोन्थाबानोथ' गाज्रि बुंजागोन ना ओंखायनो बाख्नाय जानो लुबैनाय मोजां मोनजानो लुबैनाय रोंनायखौ खोन्थानो लुबैनाय रोंनायखौ माने गोरों होनजानो लुबैनाय बे गोसो दंमोन आरोखि ओंखायनो जुजिनायाबो दंमोन आं मालायजों गाज्रि बुंजानांगौखौ खोब गोब्राब मोनोमोन आरोखि गोब्राब मोनोमोन ओंखायनो बे गाज्रि बुंजानायनिफ्राय बारग'नो थाखाय ओंखायनो आखल आखुआ माबायदि जानांगौ बे फारसेबो सांग्राङै नोजोर होबोनाय जादों बा होबोदों आरोखि आंहा गोसोआव गैया सोरखौबा ओरै गाज्रि जानांगौ होननाय आं मालाबाबो सोरखौबा बिथोन होनाय बोसोन होनाय आंनाव गोसोआव गैया आं सोरखौबा बिदि गाज्रि जानांगौ होननाय बिथोन बा बोसोन आङो होबोफेराखै दा आं बुंनो लुबैनाय एसे आंनि माबाजों मा मोनसे इन्सपिरेसन बा माबा मोनसे खोन्थानाय जादों आं बुंनो हाया खिन्थु आं बेखौ स्वीकार खालामगोन जे आंखौ जाय अननाय होदोंमोन बे अननायखौ आं आद्रि खालामाखै आरो आंखौ अननाय होनायनि थाखाय आं बे बिफानोथ' जाय बिफाफ्रा आंखौ अनबोदों फोरोंबोदों आंनि बिफा जामिनि कुमार नार्जारि दा आंनि जोनोमगिरि बिफा नङा जानो हागौ खिन्थु जोनोमगिरि बिफानियाव आं बारा बिफा मानियो दा रासिनै गनायसिनो बिरेन्द्र कुमार ब्रह्म बाजेन्द्रनाथ ब्रह्म बिसोर आंनि बिफानि खम नङा आरोखि आं बिसोरखौ गनायबोदों मानिबोदों बिफानि सारियाव जायगा होबोदों आरो आंनि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि राजेन बसुमतारी बेखौ आङो उन्दैयावनो गुदि फरायसालियाव फरायनाय समावनो बिफा बायदि मानिबोखादों गोसो सिंजों बिफानि जायगा होबोखादों आरो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बेथ' थुनलाइ मुलुगाव आंनिनो बिफा बिनि लिरनाय बिनि फोरोंनायजोंनो आङो बुंनो थाङोबा बिनि लिरनायखौनो इन्सपिरेसन लानानै आं खन्थाइ सोरजिबोदों आं बुंनाया दहाय एसे थाबोदों जानो हागौ जे आं फरायफिननो लुबैनाया बिसोरजों फोरोंजानो लुबैनायनि थाखायनो आं थांफिननो गोसोमोन आरोखि बै समावहाय बिसोरखौ मानोना आं लोगो मोनबोदोंमोन आरो बिनि खन्थाइनि जि बाथ्राफोर सावरायनाय खोनायोमोन बेफोर आंनि गोसोखौ माबा मोनसे मोनथि मोनै गावनो गाव थुलुंगाखांहोबाय थायोमोन आरोखि गावनो गाव थुलुंगाखांहोबाय थायो आरो दिनैनि समावहाय खन्थाइ लिरनायनि जि मोनसे आं खन्थाइ लिरोबा बा लिरदोंबा बा दिनै मा थुनलाइ मुलुगाव आं माबा मोनसे लिरदोंबा बुंनो थाङोबा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बावहाय गिदिरथार बिहोमा दं आं मोजाङै जुदि बिजिरनानै नायो आं जेसेबां मेथाइ सुजुदों बे मेथाइ सुजुनायफ्रावबो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि साया सायख्लुम दंथारो मोजाङै बिजिरबा मोनगोन आरोखि आं बिनि जि मोनसे सिम्बलिक सानस्रि सिम्बलिक इंराजियाव सिम्बलिक होनो हारसायाव बेखौ प्रतीक होनो जोंनाव बेवहाय नेरसोन माने नेरसोननि बुंगोन ना सावगारि होनगोन बे सानस्रिनि खन्थाइ आङो एसे बोयो बा सोरजिदों दा बेफोर माबाया ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि आं जायखौ थुनलाइ मुलुगाव बिफा होननानै गनायो बेनि गिदिरथार बेवहाय बिहोमा दङ आरो आं बेखौ फल' खालामबोदों संदानबोदों उन संदानबोदों आरो बेनि खन्थाइनि सायाफ्रा आंनाव बेरखाङो आरोखि ओंखायनो बुंनाय जादों आरोखि खन्थाइफ्राव साहारायाव नों जाम्फै जावनो थियारि नङाब्ला ओएसिसनि माइनावालाय नोंनाव बोरैथो बाहा लाफैनो होननाय बाथ्राफ्रा माने साहारायाव जाम्फै जावनो माने जेबायदि मोनसे साहारायाथ' बालाहामा नङा होमबा बालाहामायाव जाम्फै जावनोबा नोंथ' लेबार खालामनांगोन ना नों खस्थ' खालामनाङा होमबा नोंथ' खस्थ' खालामनांगोन मेहनत खालामनांगोन लेबार खालामथारनांगोन नों अब्लासो नों साहारायाव जाम्फै जावनो हागोन आरो साहारायाव जाम्फै जावनो हाबासो नोङो जाम्फैयाव दै बोहैहोनो हागोन आबाद खालामनो हागोन दा बेबायदि खस्थ' खालामना गैयाबा जिउनि थांखि जाफुंनाया बा माइनावा नोंनि बाख्रियावलाय बोरैथो बाहा लाफैनो फालाय बेफोर सिम्बलिक सानस्रिनि जि आं खन्थाइ लिरदों बे खन्थाइफ्रा बुंनो थाङोबा बिदि गोबां लिरनाय आंनि खन्थाइयाव मोननो हागौ आरो बे खन्थाइफ्रा हयथ' बुजिनायाव गोब्राब जानो हागौ मोजाङै सेबनानै जुदि बिदै लोंनो रोङो बेवहाय गोदै दं आरो सेबनो रोङाबाथ' बेयो नोङो साबाबासो मोनगोन जेबो बिदै मोनलोंनाय नङा बे माने सिम्बलिक खन्थाइफ्रा बिदि आरोखि दा ओंखायनो बे सिम्बलिक खन्थाइ लिरनाया एसे गोब्राबबो खिन्थु आङो नाजाबोदों दा बावहाय सोरबाया फरायगिरिफ्रा
सा साज्रां फरायोबा बेनि बिदैखौ मोननाय नङा मोजाङै जायफ्रा सेबनानै बिदैखौ बे खन्थाइनि बिदैखौ लोंनो नाजायो निस्सय बिसोरो बे खन्थाइनि गोनांथि बा बिनि सानस्रिखौ मोननांगोन आरोखि दा ओंखायनो फरायनोथ' आंथ' खन्थाइ बिजाबखौ आगोलफ्राव रानना होबायमोन दा गोदानै साफायफिनदोंबाबो माखासे क'क्राझार दं दिनै राननानै एसे हरनो हायोबा मोजांमोन जायखिया उनावहाय खाबुखौ लाजागोन दा माखासे आं दासिम गांब्रै खन्थाइ लिरबाय बे गांब्रै खन्थाइयावबो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सानस्रिया दंफायो साया सायख्लुमा गोग्लैनानै दंफायो आं गिबि खन्थाइ लिरदोंमोन आर'ज बेनि उनाव नैथियाव लिरदों आङो अलंबार नों नुजाफैफिन बेयो बड'फाखौ थांखिनानै लिरनाय आर'जआ अबंलावरिखौनो बिमा महरै आं नायदों अबंलावरिखौनो आङो बिमा महरै नायनानै आर'ज बे खन्थाइखौ सोरजिनाय जादों ओमफ्राय अलंबार नों नुजाफैफिन बेयो बड'फाखौ लानानै लिरनाय जादों थामथिया दाउथु गुफुरा बोरै बिरनो बेयो बुहुमाव जोंनि बुहुमाव दिनैहाय गोबां हिंसा हिंसि हेंथा हेंथि गावजों गाव नासयलायनाय नाख्रेबलायनाय सुसिलायनाय जानो हमबाय गोजोन थासारि गैला दिनैहाय आथिखालनि बुहुमाव दा गोजोन थासारिया जोंखौ जिंगा सिहोयो आरो गावजों गाव गोहो सेलायलायनाय जि मोनसे बादाबादि दावहाथिलि बायदि सुबुङा जाने थैनि बदलै थै नागिरलायनाय फिन साजा लालायलायनाय बेफोर जाबाय थानाय ओंखायनो बावहाय गोजोन गोथार गोजोना बोरै फैयो बेखौ लानानैनो दाउथु गुफुरा बोरै बिरनो होननाया बे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सारनिनो बावहाय सायख्लुम दङ साया सायख्लुम दङ सानस्रि हाबफाना दं बेखौ लाबोनाय जादों दाउथु गुफुरा बोरै बिरनोआ बे सैथो गोथार गोजोना बोरै फैगोन बेखौ लानानैसो लिरनाय खन्थाइ बियो ओमफ्राय सासे गोदान सोरजिगिरि बेखौ आं लाबोदों ब्रैथियाव बेयो आंखौ जाय आंनि जिउआव दिंग्राय बिन्दो लाबोबाय जाय आफाया आरो जाय आफानि अननायनि थाखायनो आं दिनै नैबे स्टेजसिम फैदों बेनि थाखाय मोनसे ट्रिबिउट बायदि आरोखि बेयो ट्रिबिउट होनाय बायदि बे आफा जामिनि कुमार नार्जारिखौ लानानैहाय सासे गोदान सोरजिगिरिखौ आं जोनोम होदों खन्थाइ जोनोमा बे आरो दा गांसे ओंखारनो गोनां बे जाहैबाय इयुना सानसे बुथारजागोन खन्थाइनि रावखौ खोनायोबा बोरैबा मोनो नङा होमबा बेबो मोनसे सिम्बलिक खन्थाइनिनो मोनसे दाम सिम्बलिक बेबो इंराजियाव सिम्बलिक होनो इयुनाखि सानसे बुथारजाबाय बायो सानगोन दा बिदि खिन्थु इयुना सानसे बुथारजागोन होननाय मोनसे मिजिं गोनां खन्थाइ बियो मोनसे अपटिमिस्टिक मोनसे माबाजों सानस्रिखौ बिथा खालामनानै बे खन्थाइखौ सोरजिनाय जादों आरोखि नङाबा बिदिखौ माने बुंनायनि आन्दोआवसो थानो हागौ मोनसे मिजिं गोनां मोनसे मिजिं गोनां सानस्रिनिखौ बिथा खालामनानै बे खन्थाइखौ लिरदों माने सानसे समाव मिजिं लादोंबा गासिबो गाज्रिफ्रा जोबस्रांलांगोन गावजों गाव हिंसा हिंसि खालामनाय एना एनि जानाय सुथ्रा सुथ्रि जानाय गोहो सेलायलायनाय बादाबादि जानाय गासैबो गाज्रियानो इनाय उदखारि बेफोर जोबस्रांगोन आरो बेफोर जोबस्रांनांगौबा जों माबायदि जानांगौ बेखौ बुंनाय जादों सैथोखौ बिखायाव गोबानानै जों हाबा मावनांगोन सैथोखौ नोंनि गोरबोआव जायगा होनांगोन बेफोर बाथ्राफ्रा हाबनानै दङ आरो बेफोरखौ जुदि जोङो गोरबोआव जायगा होनानै जोंनि मावनांगौ खामानिखौ जों मावोबा सानसे इयुना गोजों जागोन बेखौसो बुंनाय जादों बुथारजागोना इयुना जोंना गोजोन जाहैगोन बा गोजों जागोन बे मिजिंजों बे खन्थाइखौ लाबोदों बे बावैनो ओंखारसिगोन गासैबो रोखानो जाजोब्बाय प्रिन्ट खालामहोनांसिगौ फोसावनांसिगौ बे मोनसे माबा जानानै दं आरोखि दा खन्थाइ हिसाबै आङो मोनबा गांबा बिजाब दा थियारियानो जाबाय गांब्रैयाथ' ओंखारखांबाय गांसे थियारि जाबावबाय आरो रायथाइ मोनसे बिजिरनाय लिरदों होनोबा बेनो गोदान नोजोर गोदान माबाया आंना बे बिबाना आरोखि गोदान नोजोर आरो गोदान बिबान बे आंनि थांनाय बोथोरफ्राव सोमावसारनायनिबो बाथ्रा दं बायदि बायदि थासारियाव सम सम लिरनाय माखासे लिरबिदांफोरखौ ज' खालामनानै लिरनाय जादों बा फोसावनाय जादों साफायनाय महरावहाय फोसावबाय आरोखि गोदान नोजोर गोदान बिबाना दा बेफोर गासिबो माबाखौहाय जोङो नोजोर होनानै बोरैहाय जोंनि मावनो लानायखौ जोङो थिग खालामनांगौ बेखौ जों बयबो सांग्रां जादों जा आं सानो इयुना जोंना गोजोंआनो आं बुंनाय बायदिनो इयुना सानसे बुथारजागोन बे मिजिंखौ नोंसोरबो जाहाथे लायो आरो खामानि मावो बे मिजिंखौ लाबाय आरो जोंनि बर' कसारि गाव हायुं खुंथायनि जि मोनसे मावनो लानाय बेखौ आं एसे बुंबाय
इयुन जोलैफोरखौ जों बोरैहाय थिग खालामनो आरो दहाय ड्राग्स जानाय खोथा बुंदों बेखौ जों गैया खालामथारनांगोन आरो ड्राग्सआ जोंनि समाजाव जायगा लायोबा मा जागोन बेखौ जोङो नोंसोरबो बयबो सानदो ड्राग्सआ दिनै ड्राग्स लानायनि थाखाय ड्राग्सखौ लानायनि थाखाय जोंनि गासिबो प्लेनिंफ्रानो बा इयुन जोलैनि गासिबो जिउफ्रानो आद्रि जालांनो नागिरदों ड्राग्स लाबाय होनबाथाय बिनि लाइफआ बेनिफ्राय नों ओंखारबोफिनांगौ बिराद गोब्राब जाखायो आरो नोङो मोजां गाज्रि साननो हायै जायो मोजां गाज्रि साननो हायै जायोबा माथो मावबावगोन फालाय जोंनि गार्जेनखौ जोंहा गनायनांगौ दं जोंनि गिदिर गोलावफोरखौ जों मान होनांगौ दं फोरोंगिरिखौ फोरोंगिरि हिसाबै जों गनायथारनांगौ आरो फोरोंगिरियानोथ' जोंनि पायनार समाजनि पायनार ससाइटिनि पायनार बिसोरखौ जोंहा मासि होनांगौ खोथा थायो आरो मान होनांगौ खोथा थायो दा जोंनि फोरोंगिरिफोरखौ जों बिफा बायदि जों मासि होनो रोंनांगोन जायगा होनो रोंनांगोन बे रोखोमै जोङो जुदि गनायनानै खामानि मावलाङो आं सानो जोंनि इयुनाबो गोजों आरोखि आरो जोङो जायखिजाया थांखिनि थाखाय जुजिनायानो दावहा बायदि लाखानांगौ लाइफआनो मोनसे स्ट्रागोलखा आरो साक्सेसआ उइदाउट स्ट्रागोल जाया साक्सेस नेभार काम्स उइदाउट स्ट्रागोल स्ट्रागोल गैयालासेनो साक्सेसआ जिउआव फैया Success never comes without struggle. आरो struggle नङाबाथ' माथो जागोन struggle ओंखायनो खालामनांगौ ओंखायनो आं दहाय एसे बुंनो नागिरनाया जे आंनि जि मोनसे माबाजों ट्रेनजों आं फैबाय नैबे स्टेसन सफैबाय बावहाय आं ओंखायनो आंनि फोरोंगिरिफोरनि बाथ्राफोरखौ आङो रायखांनो नाजायो रायखाङो आङो आरो बिसोरनोथ' जिउ दाग्रा साफा साफा गुन गोनां सुबुंफ्रा बिसोरनो आरो बिसोरखौ बिफा हिसाबै जायगा होनानै मान होनानै सिगांलांनो रोङाबा बे जोंनिनो गोरोन्थि जागोन कपिन सारा जोंनो मा कन्ट्रिबिउसन होलांखो बे एसपि बर' गोजौ फरायसालिनि थाखाय आरो माखासे फोरोंगिरिफोर जेसेबांहाय फोरोंलांदों बुंनो थाङोबा जोंनि धरेन बसुमतारी भबेन दैमारि सारमोन आरो बिदिनो मन'रम सारमोन थाबाय केशब बसुमतारीमोन थाबाय जायफोर फोरोंगिरि आरोखि साफ्रोमबो जोंनि थाखाय मानिनां आरो बे फोरोंगिरिफोरखौ जोङो गोसोखांनांगोन ओंखायनो आं बुंनो नागिरनाया बेनो थागोन जे फोरोंगिरिफोरखौ बिफानि मालाबाबो बाङाय बा बिफानि समान सानालासिनो थानो नाङा बिफानिबो गोजौसो जों साननो हानाय जानांगौ बेखौ आंनि खावलायनाय थाबाय आरो बिसोरनि फोरोंनाय आदर्शफोरखौ गुनफोरखौ लानानै जोङो खामानि मावोबा उथ्रिनाया मोगथां बेखौ जों साननो हायो आं गलेबाव बुंनो लुबैगोन जे मिजिङा थानांगौ जों अपटिमिस्टिक जानांगौ आरो बेनो आंनि खन्थाइनि जि मोनसे फोसावजायै खन्थाइ मुं दोननाय मोनसे मिजिं गोनां खन्थाइ इयुना सानसे बुथारजागोन बे मिजिंजोंनो जोङो आवगायलांदिनि